Hello everyone, welcome back to my channel. By boinisimbw नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बरायनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं गासिबो। आंबो मोजाङै दं। बे सानडे मोजाङै दं माने एसे बिजियावबो दंमोन। बाय क्लासबो जागासिनो बेखायनो आङो भिडिअ लाबोथारनो हायाखैमोन आरो फुजानि थाखाय एसे बिजि ड्रेस डिजाइन बानायनायाव स दिनै आङो माने दाबो माने टाइम गैया स आङो दायो भिडिअ लानाय टाइम आङो हरावसो लानाय जादों आरो स नोंथांमोननि सेराव आङो दिनै ब्लाउस मोननैसोनि डिजाइन शेयार खालामगोन दाथ' माने दुर्गा पुजानि सिजन नालाय स गार्ल्सफोरनि थाखाय एसे मोजां जागोन आरो ओमफ्राय आङो जाखौ शेयार खालामगोन नोंथांमोना जुदि फसायोबा अर्डार खालामनो हागोन आङो डिसक्रिपशनाव नाम्बारखौ होना होगोन बेयावहाय WhatsAppआव आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय स नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय आं बेयावहाय गांनैसो माने गोबां नङा ओरैनो गांनैसोल' याव ब्लाउस दङ स बेखिनिखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनोसै नायलांबाय थादो लोगोफोर स फार्स्ट आं नैयावहाय ब्लेक कालारनि ब्लाउस लादों आरो ओमफ्राय लं आरो बे आखाइ गोलाव प्लेन कानि बे ब्लेक ओमफ्रायहाय आखायाव निदि नेट दं आरो इयो एसे हेभि नेटा नायनानै लादो नै स बारा डिजाइन गैया आरो सिम्पल उनावहाय बिदि राउन्ड टाइपनि अनलि बेहाय माने आखायावल' डिजाइन होनाय जादों ओमफ्राय नेक्स्टआवहाय आङो येल्ल' कालारनि लादों बेहायबो सेमानो बाट नेटनि डिजाइना एसे आलदा आरो नायनानै लादो नै माने केमेरायाव जा बायदि नुयो रियेलाव बेनिख्रुइ साबसिन नुयो आरो येल्ल' बिदिनो माने बेनि आङो दिनै गासिबो डिजाइनखौ माने बिदि उनखिहाय बेक पार्टखिहाय राउन्डखौल' देखायदों आरो ना गासिबो सेम बाट नेटनि डिजाइनाल' एसे आलदा आरो सोरबाफोर फसायोबा अर्डार खालामनो हागोन बेफोरो अर्डारनि थाखायनो बानायनाय जाखादों फुजानि थाखाय नेक्स्टआवहाय आङो एबार ब्लेकआनो लादों नै ब्लेक बेबो ब्लेकआनो बाट नेटा एसे सिम्पल टाइप आरो दहायनो एसे हेभिमोन बेयो एसे खाथियाव देखायनो नाजानोसै आङो बे सिम्पल आरो इयो फार्स्टआवहाय देखायनाय एसे हेभिमोन नेटा सिम्पल माने दामफोरा एसे आलदा जागोन आरो बेनि कन्टेक्ट खालामबानो मिथिगोन बबे डिजाइना बेसेबां प्राइस दायो लादों आङो ग्रीन कालार बेबो माने नेटा आलदा आरो नेटनि डिजाइना बेलेग नायदो माने केमेरानि माने कालारा केमेरायाव एसे बेलेग जादों आलदा बाट रियेलाव साबसिन नुयो आरो स आवगायावनो होनखाबाय आङो माने बेक पार्टआ डिजाइना सेम आरो राउन्ड बे सिम्पल फार्स्ट टाइम आङो सिम्पल ब्लाउसखौनो शेयार खालामबाय नोंसोरनो बांसिन गार्ल्सफोरनि थाखाय इम्पर्टेन्ट आरो ना बेयो दाथ' फुजा सफैदों फुजानि थाखाय जल्दि अर्डार खालामदो आब'मोन आगैमोन गासिबो स आङो बेहाय दा व्हाइट कालार लादों आरो व्हाइट कालार बाट बेबो नेटा आलदा आरो एसे सिम्पल नेट एसे गेजेर बेफोरबायदि डिजाइन दङ नायदो नै एसे खाथिनिफ्राय देखायनो नाजानि आङो एसे माने सिम्पल गेजेर एसेल' डिजाइन बेहाय माने नै बिदि फिसा डिजाइन दङ गोबां गैया आरोना एसे बिदिहाय आरो सिम्पल नेट व्हाइट बेजों माने आरो आलदा कालार मोनबावगोन बिदिनो सेम डिजाइन आं कालारखौ देखायगोन बिदिनो मा सेम नेटाबो सेम बाट कालारा बेलेग जागोन आरो बे कालार बेलेगखौ स्क्रिनाव देखायना होनोसै स बेनो बे गुबुन जुदि आलदा कालारनि नांगौ जायोबा सोरनोबा बेहाय अर्डार खालामबानो मोनगोन आरो बाट बेखिनियानो कालारा जागोन बिदि नङा जायफोरनो जाबायदि कालार नांगौ जाबायदि डिजाइन नांगौ बेखौ हरनाय जायो जायफोरा अर्डार प्लास बे रेडआ दहायो ग्रीन देखायनाया ग्रीन बायदिनो सेम आरो बाट कालारा बेलेग
ग्रीन बायदिनो सेम इयो मोजां नुयो रियेलाव साबसिन नुगोन आरो फुजानि थाखाय मोजां नायदो गानबाथ' साबसिन नुगोन ना बेबो सेम माने बेक पार्टआवहाय गासैखौबो सेम बानायदों आङो फार्स्ट टाइमावहाय आङो सिम्पल ब्लाउज शेयार खालामबाय नेक्स्ट भिडिअ आङो आरो बेलेग डिजाइन लाबोगोन जायफोरा आंनि चेनेलावहाय गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो जाहाथे गोदान गोदान नटिफिकेशन मोनहैयो नोंथांमोननि सेराव आंनि गोदान गोदान डिजाइन होनायाव स' बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ आरो माने आङो एसेल' माने अनलि डिजाइनखौल' आङो शेयार खालामबाय ओमफ्राय बेफोरबायदि डिजाइननि आलदा आलदा कालार नांगौबा मोनगोन स' अर्डार खालामबानो जाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन स' बेखिनियानो भिडिअ आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो हरबो जाबाय बे भिडिअखौ हरावसो लादों नालाय गरम मोनबाय एसे नै गोलोमजोब्बाय नै स' बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो नेक्स्ट भिडिअ आङो गोदान ब्लाउसनि डिजाइन लाबोनो नाजागोन माने आं लाबोथारगोन आरोना नोंथांमोना नेबाय थादो आरो जायफोरा गोदान चेनेलावहाय साबस्क्राइब खालामना लादो थाब थाबनो स' बाय बाय